हेलो फ्रेंड्स, बड' निउज यूट्यूब चेनेलनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे नायगोन। गिबि रादाबाव दङ महामारी कर'ना भाइरासनि थाखाय रायजोआव गोबाव सम फरायसालिफोरा बन्द जानानै दंमोन। 20 दाननि उनाव दिनै आसामाव फिन सोलोंथाइ फसंथानफोरा खुलिफिनबाय। मख'थावनादि आसाम सोरखारा कभिड-19नि नेमखान्थि फालिनो बिथोन होनाय लेखा गासै सोलोंथाइ फसंथानफोराव कभिडनि नेमखान्थिखौ फालिनानै फरा फोरोंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। कभिड-19नि नेमखान्थि बायदियै सप्तायाव सानथामै से थाखोनिफ्राय थाखो 5 सिम फरा फोरोंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। गासै सोलोंथाइ फसंथानफोराव फोरोंगिरिफोरजों लोगोसेनो फरायसाफोराबो मास्क गानथारनांगोन आरो सेनिटाइजार बाहायनो नांगोन। बेराफारसेथिं थाखो खथायाव सा 30 फरायसाफोरखौल' गनायथि होनाय जादों। बिटिआरनि गसाइगावआव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिसायख'थियारि फोसावदिं मेल। उफ्रा बिसायख'थियाव गसाइगाव बियाबनि इउपिपिएल आरो मित्रजों दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारीखौ देरहाहोनो हिमन्त बिश्व शर्मानि फोसावदिं मेल। बिटिआरखौ जौगाहोनो थाखाय इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारीनो भट होनो गिबि मन्थ्रिनि खावलायनाय। बिथाङा बुङोदि इउपिपिएलआनो बिजेपि, बिजेपिआनो इउपिपिएल होनना। लोगोसे बिथां गिबि मन्थ्रिया कंग्रेस दोलोखौबो गोख्रों हामला खालामना बुङोदि कंग्रेस दोलोआ माब्लाबाबो सरकार दानो हाला होनना बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि मिरुआवबो बिजेपि सरकार आरो रायजोआवबो बिजेपि सरकार। गसाइगावआव इउपिपिएल, बिजेपि, एजिपिनि बिजाथि जिरन बसुमतारीनि देरहासार जानाया रोखा होननानैबो बुङो। बे बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव आसामनि मन्थ्रि अशोक सिंहाल, इउजि ब्रह्म आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आबो बाहागो लायो। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि सोलोंथाइ बिफाना टेट फोरोंगिरिफोरखौ फिन आनजाद नायफिननो थाखाय बिथोन होबाय। नंखाय टेट जाथायनि थाखाय आसाम सोरखारखौ थांनाय 5 बोसोराव टेट बारग'नानै फोरोंगिरि जानायनि सायाव आनजाद नायफिननो खावलायदों बिफाननिफ्राय। रायजोनि जौसिन गेजेर सोलोंथाइ बिफाना गं 2 जिल्लानि गासैबो फरायसालिनि नायदिंगिरिखौ 22 अक्ट'बरनि गेजेराव टेट आनजाद बारग'नाय फोरोंगिरि फोरमान बिलाइनि सायाव आबुं नायबिजिरनायनि खौरां होनो बिथोन होदों। नंखाय टेट फोरमान बिलाइ थानाय गोबां फोरोंगिरिफ्रा बिटिआरनि गुबुन गुबुन गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि जानानै दङ। मावख'निफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बाक्सा, चिरां, अदालगुरि आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव गोबां दङ। सिआइडिआ सा 36 जनखौ हमदों, जायफोर नंखाय टेट फोरमान बिलाइ लानानै साख्रि मावनानै दंमोन। बिनि अनगायैबो जाथायखौ संदाननो थाखाय जुनिया संदानग्रा हानजा एसआइटिआ गायसननाय जादोंमोन। भावनाखौ असनमान खालामनायनि एक्टर दिव्यज्योति केवाटनि सायाव अजद। महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि सृष्टिराज भावनाखौ असनमान खालामनायनि अजद सिखांदों मुंदांखा असमिया एक्टरनि हेंथायै। मुंदांखा असमिया फावथिना दिन्थिग्रा दिव्यज्योति केवाटनि हेंथायै बे अजदआ सिखांदों। नगावआव जानाय मोनसे हाबाफारियाव भावनाखौ गोरोन्थि महर होनायनि थाखाय एक्टरनि सायाव अजद। दिव्यज्योति केवाटखौ जौसाङाव गाज्रि आखु खालामनाय नुजाथिदों। समाज बिजोङाव भाइरेल जानाय भिडिअ'आव नुनो मोननाय बायदिब्ला दिव्यज्योति केवाटखौ लोगोसे सानैसो एक्टरफोराबो गुबुन गुबुन आखुनि महर लायो। बिनिनो दिव्यज्योति केवाटखौ मोननैसो गाज्रि आखु दिन्थिनाय नुनो मोनो। मख'नो गोनांदि भिडिअ'आ भाइरेल जानायनि उनावसो गासैयावबो फिनजाथाय जादों। हामर मुंनि अमृत मन'तखौ गाज्रि महरै दिन्थिदों एक्टरा। एक्टरनि बेबायदि आखुखौ गोबाङानो दाय होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गुवाहाटीआव मोनगु गान्जा पेकेटजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। दायनिगिरिखौ 25 बोसोरनि रुमि महन्त होननानै सिनायनो हादों। रुमि महन्तखौ जालुकबारि पुलिस थानानिफ्राय सोनाब गुवाहाटी पुलिस बिफाननि दोलोआ लख्रा बाजाराव थानाय गावनि गेलामाल गलायावनो हमो आरो 9 पेकेट गान्जाखौ बोखांनाय जायो। बेखौ हमनाय साननि उनाव आयेन बेरेखा दैबायग्रा आसाम मरिगाव जिल्ला फुरगावनि तपासि बिश्वासखौ हमनाय जायो। टुइटारनि गेजेरजों गुवाहाटी पुलिसआ फोरमायदोंदि जालुकबारि पिएसनि मोनसे WGPD दोलोआ दिनै मोनायाव लख्रा बाजाराव गावनि गेलामाल गलायावनो रुमि महन्तखौ हमो आरो 9 पेकेट गान्जाखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसेनो मरिगाव फुरगावनि मायांसे गामिनिफ्राय तपासि बिश्वासखौ हमनाय जायो होनना पुलिस बिफाना फोसावो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे उननि समाव गोदान रादाब मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।